खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जे सोनाब कार्बि आलं केर'नियाव जानाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि जानाय जाथायखौ लानानै बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा समाजारि बिजोङाव पोस्ट होदों एबा फेसबुक पोस्टनि गेजेरजों फोरमायथिदों एरै सोनाब कार्बि आलं हाजो जिल्लानि केर'नियाव जानाय बे दुखुनांथाव जाथाया जोबोद दुखुनांथावना गोजोनै उखैहाब सोमावसारनायनि थाखाय जिरायनाय सोमावसारग्रा आफादफोरनि फारसे सरकारा नोजोर होना थि जेंना सुस्रांनायनि थाखाय सावरायनायमोनब्ला आरो सावरायनो थाखाय थाबैनो गोनांथि जानाय हाबाफारि लानायनि थाखाय थि समाव सरकारा लेंहरनायनि राहा लानायमोनब्ला बे दुखुनांथाव जाथाया सोमजिनाय नङामोन। बिथाङा लिरबावदों जे कार्बि आलंनि थागिबि सुबुंफोरखौ आंनि गुरै खावलायनाय जादों दि बे खैफोदनि समाव गोजोन आरो गोजोन लाखिनांगौ आरो जेबो हिंसा खालामा जासे सुबुंदारारि गोजोन राहाजों मोनथाय आरो न्यायनि थाखाय जुजिनो नांगौ। बिथाङा लिरदों जे सोनाब कार्बि आलं हाजो जिल्लानि केर'नियाव जानाय बे दुखुनांथाव जाथाया जोबोदनो दुखुनांथावना गोजोनै उखैहाब सोमावसारनायनि थाखाय जिरायनाय सोमावसारग्रा आफादफोरजों फारसे सरकारा नोजोर होना थि जेंना सुस्रांनायनि थाखाय सावरायनायमोनब्ला आरो सावरायनो थाखाय थाबैनो गोनांथि होनाय हाबाफारि लानायनि थाखाय थि समाव सरकारा लेंहरनायनि राहा खालामनायमोनब्ला बे दुखुनांथाव जाथाया सोमजिनाय नङामोन। कार्बि आलंनि थागिबि सुबुंफोरखौ आंनि गुरै खावलायनाय जादों दि बे खैफोदनि समाव गोजोन आरो गोजोन लाखिनांगौ आरो जेबो हिंसा खालामाजासे सुबुंदारारि गोजोन राहाजों मोनथाय आरो न्यायनि थाखाय जुजिनो नांगौ। समाजारि बिजोङाव लिरदों बिथां दिपेन बर' बिथाङा जुदि नांगौ बायदि जे 15 साननिबो गोजौआव बिथांमोना जे हांगार स्ट्राइक खालामदोंमोन जे बिजिआरनि हाखौ रैखाथि होनो थाखाय दा बे समाव सरकारा नांगौ बायदि बिथांमोनजों जुदि सावरायनायमोनब्ला बेफोरबायदि थासारिया जानाय नङामोन। नांगौ समाव नांगौ एक्शन दे सरकारा जुदि लानायमोनब्ला हयथ' बे मोनसे दुंहाव थासारिया जानाय नङामोन होननानै बाथ्रा लिरदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बे दुखुनि समाव कार्बि आलंनि साफ्रोमबो थागिबि रायजो राजाफोरखौ सुबुंदारारि खान्थिजों एबा बे समाव डेम'क्रेटिक भाबै न्यायनि थाखाय एबा थार बिजिरनायनि थाखाय गसंथानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा।